Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' मानसि ओमफ्राय जोङो दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जों दायो अदालगुरियावहाय थांनो नागिरदों डक्टरनियाव दिनै चेकआप दं आरो ओरैनोथ' दिनैनो जोंना लास्ट चेकआप बायदिमोन ओमफ्राय दा थांनानै मा रिपर्ट ओंखारोथाय लिंहरबावोसो ना मायोसो मिन्थिला जिखिजाया जोङो थांनो थाखाय ओंखारबाय ओमफ्राय हिमानसिलाहाबो अदालगुरियाव थांखागोन नालाय ओमफ्राय जों जयैनो थांसिगोन आरो हिमानसि बिमा हिमानसि आं ओमफ्राय मुटु न' ओमफ्राय जों थांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांबाय थानोसै मा देखायनो हायो दिनैनि ब्लगावहाय आरो आलासिबो एसे जाबोगोन बायदि जादों बिबोनां लाहानाव खबर हरदों हरनायालाय ओमफ्राय हाबबोनाय जागोन दां आरोना बेफोरखौबो एसे भिडिअ लालांगोन जायफ्रा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामनांगोन नालाय बेखायनो फ्रकफोर कुर्तिफोर जिखिजाया मा हायो गाननांगौ जायो दख'नाफोरा खस्थ' जायो नालाय बिनिखायनो आङो फ्रकखौनो गानबाय आरो खानाया जि हामा जाखादों हेपि बार्थडे गुड दंखायो इसिम हेपि बार्थडे हेपि बार्थडे नोंनि बायदि गुड दंखायो इसिम गस्लाया इसिम दंखायो जों दायो थांबाय थानोसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो ना हिमानसि जों भिडिअखौ जागायलांसै न मामाया ओंखारखांदों ना खाङाखै ओंखारखांबाय थुदो होमबालाय लेट्स गो थु थांसै थु आं मबाइल दा लिंहरनायखाय फैबाय दै आनै फैबाय न आनै जाहानाव फै होननाया मा जादों Doktoran kita di hospital. Andrew was the one. Yeah.
Bilang. Ten sebagai kan ada maaf Mita hello Fajar Mita nak apa ya sekali lah Mama hede, kelas nak, sasab tu deh, dia bagai. Betul dia. Tak betul dia. Hamna sah hansi jenis, hansi macam. Motor tawa semet itu ke menjadi, motor dia apa menjadi aku tu. Kalau masa itu kita menjadi, begini aja. Motor apa menjadi. Apa di kelenang, gudang menambah. जोङो थांगासिनो माबानिफ्राय बिबोनांला न'निफ्राय फैबाय आरो जोङो हिमानसिमोनखौ गारबोथ'बाय दा उनावहाय जों बिसोरनाव हाबलांफिननाय जागोन डक्टरनियाव थांगासिनो जोङो थांखांनानै फैनानै एसे जानाय लोंनाय होनदों न' ओंखाम जानानै थांगोन आरोना ओमफ्राय दायो डक्टरनियाव जोङो सहैथ'वाखै डक्टराबो बारा थाब फैखाया नालाय 2टा 1:30 बिदि जायो ओमफ्राय दिनै 2टा जागोननो बेखायनो जों दसे जिरायनानै लाबाय ओमफ्राय दाखालि आं कमेन्टआव नुदोंमोन आरोना इउडिकआ मा बुस्थु हस्पिटाल ना मा इदि होननाय नुदोंमोन आरो ओमफ्राय इखौ मा होनगोन इउडिकआ फार्मासिखौनो होनजायो आरो फार्मासि बेवहा माने डाक्टार फैयो गायनोलजिस्ट डाक्टार आरो गुवाहाटीनिफ्राय फैयो सप्तायाव खनसेल' फैयो आरोना सुनिबारावल' फैयो ओमफ्राय बेयाव नायजानानै बहुद मानसियानो बिदिनो साक्सेस जानायबो दङ होननानै खोन्थादों ओमफ्राय मानसिफोराबो बिराद फैमारो फैनायालाय दिनैसो माबायदि जागोन मिन्थिया आरोना जिखिजाया जों दायो थांबाय थादों नालाय दा उनावहाय देखायहैगोन आरोना भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय जोंहा बिनानावाबो एसे उदै बोरैबा मोनबाय थादोंनो एसे ख्रेब ख्रेब उदै सानाय मानाय मोनबाय थादोंनो बेखायनो बेयावहाय आल्ट्रासाउन्ड खालामजानो नागिरदों आरो बिसोरो थांखाबाय थांनाया स्कुटि लानानै थांदों बिसोर मोनहैबायानो दा लोगो हमहैनाय जासिगोन आरो जयैनो ओमफ्राय सोरबाफोर नायजाबायनोबा फैनो हागोन आरो बेयावहाय बहुदानो नायजायो नालाय ओमफ्राय आंनि हिमोग्ल'बिनखौ सोंदोंमोन सोरबा हिमोग्ल'बिना बेसे दं नोंहा होननानै हिमोग्ल'बिनाथ' बेलेग ओंखारबाय थादों आंना दसेनो खमबो ओंखारो दसेनो बाराबो ओंखारो ओमफ्राय दा बर्थमान 9 पइन्ट बेसेबांमोनलाय मथ' 9.3 जानानै दङ आरो ओरैनोथ' बारायबावनांगोन बहुद बारायनायालाय ओमफ्राय बारायहैगोन ना बारायहैयाथाय मिथिला आरो मुलिफोरखौबो जानांगौ बायदिनो जागासिनो ओमफ्राय दिनै डक्टरा आरो मा बुंबावोथाय थांग्रोना नायनोसै अदालगुरियाव फैबाथाय ट्रेन फैनायल' लोगो मोनखायो आरो ट्रेन क्रसिंखौल' लोगो मोनफैबाय थायो
नै खानायानो खस्थ' गैला आंना जि बोरैबा जाखाबाय जाय ब्रें-ब्रेंनो बिराद सिननो लुगैबाय आरोना आङो खानायखौ मेव-मेव मोनलायलायलांबाय सिननो लुगैनाया ओमफ्राय प्रेगनेन्सि टाइमाव मानो खानाय सिननो मोनाथाय आं मिन्थिस्राया बुहुत मानसियानो बिदि समाव खानाय सिननो मोना होननानै बुङो ओमफ्राय नै आंहाबो एकदम लिंलालाबाबो लाबाय थानांदो सिननो मोना होननायखायनो नङाबाथ' आयौ आं बेयावनो थबस्र' खालामथ्रानोसैमोन बेखिनियावनो खानायखौ आं बिराद गोलाव लानो लुगैयो नाथायबा गोलाव लाबानो जि हामा जाखायो आंना खानाया बेनिखायनो लानो हाया आं लानो लुगैयो प्रेगनेन्सि टाइमाव मानो खानाय सिननो आं मिथियाबाय मालाय माबाफोरा खोन्थाहरदों नोंनि साबसक्राइबारफोरा खोन्थाहरदों बे लोगोफोरा नोंथांमोना मिन्थियोबा एसे खोन्थाहरदो प्रेगनेन्सि टाइमाव मानो थाखाय खानाय सिननो मोना सिननो मोनाबाला सिनसिगौमोन आरो आं मालाय माबाफोर नेम दङ ना बेखौनो सिननो मोना ना अदालगुरिनि अट' स्टेन्ड ओमफ्राय जों मोनफैबाय आरो जायगायाव ओमफ्राय नै बिउटि गारियावनो फार्मासि ओमफ्राय डक्टर मोनफायाखै दासिमबो नेगासिनो मानसिफोरा मैयानि सान्दुं गोसा जों जायगायाव मोनफैबायमोन मोनफैनायालाय नाथायबा डक्टरा दाबो मोनफैयाखै ओमफ्राय जोंहा मोनसे बुस्थु नांगौ जादों आरो बे बुस्थुखौ जोङो डक्टर मोनफैनायनि सिगाङावनो बायनानै लाखानोसै होननानै नै थांगासिनो दा डक्टरखौबा बेसे गोबाव नेनांगौ जायोथाय बेनिखायनो बायग्रोनानै लानोसै आरोना जोङो ओरैनोबाबो डक्टरा सप्तायावसो खनसे फैयो नालाय ओमफ्राय थांनाय सप्तायावसो फैयासै बेखायनो मानसिफोरा बिदि बुरजा जानानै दंखायो जेनेबा हरै मोनासिगोन बायदि मोनबाय उपाय गैया अब्लाबो फैबाय जेब्ला खस्थ' मस्थ'ब्लाबो नेनानैब्लाबो नायजानो नांगोन गोजौआवबाबो लायनांसिगोन
हनै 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 खारबाय भिडिअ'आनो फुरलाना जों मेंग्लिजोब्बाय जि गोबाव ना दिनै अभार मानसिना मेंनायजोंनो बोरैबा मोनजोबलायबाय बिराद लोगोनबो थाबाय उदैया दिनै फुंनि 8:30 जानायानो नै फुंनि 8:30 जानानै माबायावहाय 12:00सोआव 12:00 नङा 1:30 सा लोंनानै मेथाइ मोननैसो जानायानो जि खामखैबाय ओमफ्राय बिदि लोगोनथ' थानो नाङामोन दा मा खालामनो उपाय गैया डक्टरनियाव फैबाय नालाय दिनै ओरैबायदि मानसि नेनानै